अनजालु फरायसाफोर दानि बे कर'ना भाइरास कोविड-19 नि जेनाखि थासारि बे थासारियाव जोङो थाखोनि खथायाव जोङो सोलोंनायनि खाबुखौ जों मोनाखै। अदेबानि दानि बे समाव जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जोङो जोंनि सिलेबासाव थानाय बायदि सानखान्थिनि जि आयदा बेखौ जोङो नोंसोर अनजालु फरायसाफोरनो सोलोंनो हानाय बायदि रोंनो हानाय बायदि जों बे खाबुखौ मोननो हादों। बेनिखायनो फैयो अनजालु फरायसाफोर जोंनि थाखोजिनि जेनाखि सानखान्थि बेखौ जोङो फारि फारियै खोन्दोसेनि उनाव खोन्दोसे आवगायलांनो गोसो होनानै सोलोंनो नाजा अनजालु फरायसाफोर। दानि बे समाव जोङो नायदो सानलुनि खान्थिनि गुदि थारबुंथि दि फान्डामेन्टेल थियरेम अफ एरिथमेटिक। बेनि रायलायनो थांनायाव जोङो बेनि नंगुबै थार बाथ्राखौ जों मिथिनांगोन जे जोङो उन्दै थाखोनिफ्रायनो मोननै एबा मोनथाम अनजिमाफोरनि जोङो राननाय खालामनानै बिसोरनि अनजिमानि सानजाबगिरिफोर बे सानजाबगिरिफोर दिहुनदों। बे सानजाबगिरि दिहुननायनि जेनाखि आदब बे आदबखौ जोंनि सानलुनि खान्थि गुदि थारबुंथियाव जोङो रोदा सानजाबगिरि बे आदबजों रायलायनो नागिरदों खोन्दोआव थानाय बायदियै। बेनिखायनो जों बे बाथ्राखौ मिथिनानै लाग्रोनांगोन अनजालु फरायसाफोर सानफ्रोमबो मोनफ्रोमबो जथाय अनजिमाखौ रोदा अनजिमाफोरनि मोनसे सानजाबगासै बादियै फोरमायनो हायो, सानजाबगिरि बिजिरनो हायो एबा फोरमायनो हायो। अनजिमानि जोंनि गासै राननायनि सानजाबगिरिफोर दिहुनगिरिफोर फेक्टर्सफोर माल्टिपल्सफोर बेखौ जोङो रोदा सानजाबगिरि हिसाबै जों दिहुननो हायो। जोंनि मिथिनांगौ बाथ्राया बेनो। आरो बे सानजाबगिरि बिजिरनाया एखुथा रोखा, जेराव रोदा सानजाबगिरिफ्रा रोखा रोखायै नुजायो, रुट्सफ्रा रोखा रोखायै नुजायो। मोनसे मिथिंगा अनजिमानि रोदा सानजाबगिरिफोरनि फारिथिनि अनगायै बेबायदि एखुथा बे मोनसे रोखा इउनिक। बेनिखायनो बेयाव जोङो सरासनस्रा मोनसे जथाय अनजिमा जों एक्स होननानै हमनानै लाबाय। जुदि एक्स होननानै जोङो बे जथाय अनजिमाखौ एक्स लायोबा जोंनि सानजाबगिरिया P1, P2, P3 बेबायदिनो P4 बेबायदिनो आप टु Pn बां अनजिमानि बेबायदि जों सानजाबगिरि बिजिरनो हायो। अनजालु फरायसाफोर जों दा बेयाव नाय एक्स मोनसे जोङो अनजिमा हमदों जथाय अनजिमा जायनि सानजाबगिरिफ्रा P1, P2, P3 बेबायदिनो Pn बेबायदि जों सानजाबगिरि बिजिरनो हायो। दा बेयाव जोङो जौगाफारियाव दिन्थिनो हायो। नायदो जेराव जों जथाय अनजिमा एक्स लादोंमोन बेनि P1, P2, P3 बेबायदिनो आप टु Pn बेबायदि सानजाबगिरि बिजिरनो हायो। जेराव जोंनि P1, P2, P3 Pn फोरा मा रोदा रुट्स थामहिनबा जोंनि P1आ P2 नि समान नङाबा P1आ P2 निफ्राय दुइसिन बेबायदिनो P3आबो P2 नि देरसिन नङाबा समान बेबायदि जोङो लानो हायो Pn बे रादायाव।
बेनिखायनो जों बुंनो हायो जुदि जों एखे रोदा अनजिमाफोरखौ जथायो अब्ला मा जागोन जों रोदा अनजिमाफोरनि जों मा मोनगोन गोहोन्थि गोहो दिन्थि जायखौ इंराजियाव जों मोनबाय इन्डेक्स गोहोन्थिखौ मोनगोन। अनजालु फरायसाफोर नायदो जोङो x मोनसे जथाय अनजिमा लाबाय बेनि सानजाबगिरिफ्रा p1 p2 p3 p4 बेबायदि pn जेराव जोंनि p1 p2 p3 बेफोरो मोनफा मोनफा रोदा अब्ला जों बिदि बुंनो हायो p1 आ p2 नि समान नङाबा दुइसिन थिग बिदिनो p2 आ p3 नि समान नङाबा दुइसिन बेबायदिनो p3 आबो नेक्स्ट p4 नि दुइसिन बेनिफ्राय जों मा होननो हायो जोबथारनायाव pn मिथिंगा अनजिमा बिनि समानबो जानो हागौ नङाबा दुइसिन जानो हागौ बेनिखायनो जों एखे रोदा अनजिमाफोरखौ बेबायदि जथायो अब्ला जों रोदा अनजिमाफोरनि गोहोन्थि जों मोनसे मोननो हायो सानजाबगिरि बै जथाय अनजिमानि इन्डेक्स जों मोननो हायो गोहोन्थि मोननो हायो दा जोङो साननानै नायदो जोङो माखासे सानखान्थि बेबायदि साननो अनजिमाफोरनि जेरै एग्जाम्पल बायदि 3 2 7 6 लाथिख' बेखौ जोङो नायनि आनजाद थामजिनै रोजा 760 नैजों थाङो मा थाङो 16,380 बेसेबां खेब थाङो आरो नैजों थांबावो बेसेबां थाङो 8,990 थाङो आरो नैजों थांबावो बेसेबां थाङो 4,095 थाङो आरो माजों थाङो 3जों थाङो बेसेबां थाङो 1365 आरो माजों थाङो आरो 3जों थांबावो मा थाङो 455 जायगा थोयैलाय आङो गोजौआव लांनो नागिरबाय 455 बेयो माजों थांबावो 5जों थाङो 91 खेब थाङो 91 माजों थाङो 7जों थाङो बेसेबां थाङो 13 थाङो नायदो गतिके जोंनि बिनि सानजाबगिरिफ्रा मा जानानै दं 32,760
60 बिनि सानजाबगिरिफ्रा 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 5 सानजाब 7 सानजाब 13 जोंनि सानलुलि खान्थिनि गुदि थार बुंथि बायदि जों बेखौ 2 cube into 3 square into 5 into 7 into 13 जागोन। नायदो अनजालु फरायसाफोर, जिहेतु सानलुलि खान्थिनि गुदि थार बुंथि बायदियै जोंनि होनाय जथाय अनजिमा 32,760 बे जथाय अनजिमानि सानजाबगिरिफ्रा जोंना खेबसे 2 जों रानजाबाय आरो नेक्स्ट 17,380 आरो 2 जों थांबावो 8,190 बेबो आरो 2 जों थांबावो 2 जों थांबावबाय 4,095 बे 4,095 3 जों थाङो 3 जों रानजायो बेसेबां जादों बेयाव 1,365 आरो बे 3 जों थांबावो बेसेबां थाङो 455 455या 5 जों थाङो 91 खेब थाङो 91 7 जों थाङो रानजायो गतिके 13 थाङो 13 नायदो अनजालु फरायसाफोर जोंनि 32,760 नि जेनाखि सानजाबनाय सानजाबगिरिफोर फेक्टर्सफोर 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 5 सानजाब 7 सानजाब 13 दा जोंनिया जाहैबाय मा बेनि थार बुंथियाव जोंनि जथाय अनजिमानि सानजाबगिरिफोरखौ जों रोदा महराव फोरमायनाय बेनिखायनो 2आ मोनथाम सानजाबगिरि जानानै दङ बेनिखायनो 2 क्यूब 3आ मोननै सानजाबनानै दं बेनिखायनो 3 स्क्वायर 5 सानजाब 7 सानजाब 13 दा बेयाव जोंनि सानजाबगिरिखौ जोङो रोदा महराव फोरमायदों फेक्टर्सफोरखौ माल्टिपल्सफोरखौ 2 3 5 7 13 2 3 5 7 13आ सानजाबगिरि आरो बे गासिबो रोदा सानजाबगिरि बे महराव जों फोरमायदों बेनिखायनो जोंनि जथाय अनजिमाफोरखौ जोङो सानजाबगिरि दिहुननानै रोदा महराव फोरमायनाय बे जाहैबाय मा सानलुलि खान्थिनि गुदि थार बुंथि The fundamental theorem of arithmetic अनजालु फरायसाफोर जों माखासे बेबायदि सानफुंनि एक्सारसाइज सोंथि 1.2 नि 1.2आव जोंहा कुइसन दं सोंथि 1आव जोंहा दङ 1आव 140 ओमफ्राय 2आव दङ जोंहा 156 3आव दं 3,825 4आव दं 7 4 2 9 नायदो जों बेयाव सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों नायदो नाय से नंनि फिननाय 140 माजों थाङो 2 जों थाङो 2 सानजाब 14 लाथिख' 2 थाङो 7 2 सानजाब 5 2 सानजाब 3 6 आरो आखाइनि से 10 2 सानजाब 5 10 माजों थाङो 5 जों थाङो 7 बार थाङो
नायदो 140नि सानजाबगिरिफ्रा 2 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब 7 अर्थात 2 स्क्वायर into 5 into 7 अनजालु फरायसाफोर नायदो बेयाव 140नि सानजाबगिरिया जोंना 2 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब 3 होमबा रोदा सानजाबगिरि 2 सानजाब 5 आरो 7 बेफोर गासिबो रोदा सानजाबगिरि 2 स्क्वायर into 5 into 7 बेबायदिनो जोङो आरो जों मोनसे नायनि जोङो नम्बर 4 खौ नायनि नम्बर 4 आव दङ जोंहा 7429 बे माजों थाङो 17 जों थाङो बेसेबां थाङो 437 आरो बे बेसेबां जों थाङो 19 जों थाङो बेसेबां थाङो 23 थाङो बेनिखायनो 7429 नि सानजाबगिरिफ्रा 17 सानजाब 19 सानजाब 23 अनजालु फरायसाफोर नायदो 7429 बेनि सानजाबगिरिफ्रा अर्थात बियो 7429आ 17 जों रानजायो बेसेबां खेब थाङो 437 थाङो आरो 437 माजों रानजायो 19 जों रानजायो बेसेबां खेब थाङो 23 थाङो दा जों नुबाय 7429 नि सानजाबगिरिफ्रा दिहुनगिरिफ्रा फैक्टर्सफ्रा 17 19 आरो 23 जेराव 17 19 23 गासिबो मा जोंनि जथाय अनजिमा 7429 नि सानजाबगिरि बिसोर गासिबो रोदा रुट्स 17आबो रोदा 19आबो रोदा 23आबो रोदा अनजालु फरायसाफोर जोंनि सानलुनि फारिखान्थिनि जे गुदि थारबुंथि दा बेयाव जोङो जोंनि जथाय अनजिमानि सानजाबगिरिफोरखौ रोदा महराव दिन्थिनायानो जोंनि मावनां हाबा गतिके जों बेबायदि जथाय अनजिमाफोरखौ दा आं नोंसोरनो गारबोबाय 2 नम्बरनि 156 3 नम्बरनि 3825 अन्नानै नोंसोरो न'आव बेखौ हुदा खालाम जे बेबायदि सानजाबगिरि जोङो रोदा सानजाबगिरियाव दिहुननो थाखाय अनजालु फरायसाफोर जों आरो खोलोबसे फाखोसे आवगायबावनि अनजालु फरायसाफोर एसे गोसो होनानै नाय जे जों मोनसेल' जथाय अनजिमानि सानजाबगिरि दिहुनदोंमोन रोदा सानजाबगिरिफोर नाथाय जों दा मोननै बा मोनथाम जथाय अनजिमानि जों सानजाबगिरि दिहुननानै जोङो मा खालामगोन देसासा बा दुसासा जों दिहुननो नाजागोन मानोना जोङो जथाय अनजिमानि सानजाबगिरि दिहुननानै जों मा खालामनो हायो जोंनो गोनां बायदियै देसासा दुसासा दिहुननो हायो आं बेयाव सिगांनि गाहाय थाखोआव मोनबोनायफोर जायफोर बेफोरखौ आङो एसे रिमाइन्ड खालामनो थाखाय भेरि सिम्पल जोबोद गोरलैयै आङो खिन्थानो लाग्रोनो सानदों जे जेरैहाय 12 रायलायनायनि बायदि 12 आरो 24नि बे अनजिमा मोननैनि जोङो देसासा दिसासा दिहुननो नागिरदों 12 जोङो ओरै खालामोमोन लवार क्लासाव गाहायनि थाखोफ्राव जेराव 12नि सानजाबफ्रा 2 सानजाब 2 सानजाब 3 2 स्क्वायर सानजाब 3 रोदा सानजाबगिरियाव आरो 24 2जों थाङो 12 2 सानजाब 6 2 सानजाब 3 गतिके 24नि सानजाबगिरिफ्रा 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 अर्थात 2 क्यूब 3 दा बाथ्राया जाहैबाय अनजालु फरायसाफोर जोङो बे मोननै जथाय अनजिमा मोनसे 12 मोनसे 24 बिसोरनि देसासा दुसासा दिहुनोब्ला दिहुननो गोनां देसासा एसिब मा जागोन 2 दं बेयाव मोननै दं बेयाव मोनथाम दं गतिके बे जागोन बेयाव थामा मोनसे बेसेबां जागोन 4 सानजाब 3 12 देसासाया आरो दिहुननो गोनां दुसासा LCM
लोअर कमन माल्टिपल 2 क्यूब 3 अर्थात 24 जोङो गाहाय थाखोआव बिदि सानदोंमोन दाबो जोंनो सानदोंलु फारिखान्थिनि गुदि थारबुंथि बेबायदियै जोङो माखासेखौ जों दिहुनगोन अनजालु फरायसाफोर नायदो जों बिदि गाहाय थाखोआव बिदि दिहुनदोंमोन देसासा दुसासा आरो एसे रायलायबावनि जोङो बेयाव साननानै नायदो दे बे अनजिमा मोननैनि सानजाब गासैया जेसेबां जागोन किन्तु बिसोर अनजिमा मोननैनि देसासा आरो दुसासा बेबो एखेयानो जाहैगोन साननानै नाय आनजाद हिसाबै आनजाद भेरिफिकेसन मा जादों जोंना 7 12 आरो 24 12 8 4 4 2 अर्थात 288 अनजिमा मोननै सानजाब गासै 288 बे अनजिमा मोननैनि देसासा सानजाब दुसासा 12 सानजाब 23 288 नाहरदो समान जायो जेब्लायबो अनजालु फरायसाफोर जों बेबायदि न'आव हुदा खालामनांगोन आसा जोङो आरो खोलोबसे आवगायनि एक्सारसाइज 1.2 नि बेखौ आं एग्जाम्पल हिसाबै सावरायदोंमोन बिजाबनि कुइसन नं 2 नि 510 आरो मोनसेया 92 510 2जों थाङो 2 सानजाब 24 2 सानजाब 50 2 सानजाब 10 बेयो 5जों थांगोन 5 सानजाब 5 25 आरो 5जों 7 बार थाङो 92 दानिया 92आबो 2जों थाङो 2 सानजाब 4 8 2 सानजाब 6 2 सानजाब 6 12 आरो 2जों थांबावगोन 2 सानजाब 4 2 सानजाब 3 6 दानिया जों नुहुरबाय बेनिखायनो 510 510 जेनाखि सानजाबगिरिफोर 551 आरो 92निया 2 सानजाब 2 सानजाब 23 गतिके दिहुननो गोनां देसासाया मा फैदों नाय देसासाया मा फैदों जोंनियाव only 2 आरो दुसासाया मा फैखो जोंनाव 2 स्क्वायर अर्थात नैबेयो 2 स्क्वायर 23 2 स्क्वायर 23 आरो 51 सानजाबबा जों बेसेबां मोनगोन 23,460 बे अनजालु फरायसाफोर नायदो जोंनि सोंथि बायदियै मोनसेया जथाय अनजिमा 510 मोनसेया 92 जों सानजाबगिरिखौ दिहुनबाय 2आबो रोदा 5आबो रोदा 51आबो रोदा आरो 92नि जोङो सानजाबगिरि दिहुनबाय मोननै दं जाय रोदा आरो 23 बेबो रोदा बा बे मोननै जथाय अनजिमानि देसासेया 2 आरो दुसासेया गासिबो जाहैबाय 23,460 मानोना 2आ खेबनै फैबाय 23आव फैबाय 52आव फैबाय अनजालु फरायसाफोर जों बिनि सोंथिनि माखासे मानि दंमोन बेखौ न'आव हुदा खालामदो जोङो आवगायलांनि आरोबाव सोंथि बायदियै नेक्स्ट कुइसन 3 सोंथि 3आव थाङो जों
सोंथि 3 12 दं 15 दं आरो मा दं 21 दं 12 2जों थाङो 6 आरो 2जों थांबावो 3 थाङो 15 3जों थाङो खेबबा थाङो 21 3जों थाङो 7 बार थाङो गतिके जों दा मोनगोन 12 2 into 2 into 3 2 square into 3 आरो 15 याव 3 सानजाब 5 21 3 सानजाब 7 होमब्ला बिसिनि दिहुननो गोनां जेनेखि देसासा देसासाया मा फैगोन नाय बेयाव 3 दं बेयाव 3 दं बेयाव 3 दं 2 दं बेयाव 2 गैया बेयाव दं बेयाव 5 गैया आरो बेयाव गैया बेयाव 7 गैया बेयावबो 7 गैया गतिके 3 आरो दानिया दुसासा एलसिएम नायहरदो दुसासाया जोंना 2 स्क्वायर फैसिगोन 3आबो फैगोन 5आबो फैगोन 7आबो फैगोन जोङो बेबायदि मोनगोन सानजाबा बेसेबां जागोनलाय 3 सानजाब 7 5 सानजाब 7 35 आरो 24 4 सानजाब 3 12 4 सानजाब 3 12 सानजाबा बेसेबां जागोन 10 ओंखायनो 1 5 3 420 नायदो दा बेयावबो जोङो जोंनि गाहाय थाखोफ्राव मोनबोनाय बायदि अनजिमाफोरनि सानजाब गासैखौ नायदो देरसिन सानजाब गासैखौ नायदो जों बेयावबो मोनगोन बेबायदि जोङो नायदो बेयाव 2आबो रोदा 3आबो रोदा 5आबो रोदा 7आबो रोदा बेनिखायनो बे फारिखान्थिखौ जों सानलुलि फारिखान्थिखौ जों मा होनदों रोदा फारिखान्थि होनना बुंदों रोदा रुट जोङो नेक्स्टआव आरो आवगायबावनि कुइसन नाम्बार 5 Question number 5 Question number 5 जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय (6 to the power n) अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबनाय जानो हायो हायोना हाया हायोना हाया नायग्रोम बा आनजाद नाय फिननाय जुदि जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय अनजिमा
6 to the power n नि सानजिमाया लाथिख'आव जोबहैयो अब्ला बेयो 5जों रानजागोन। बेनिखायनो 6n नि 6 to the power n नि रोदा सानजाबगिरि खिरियाव 5 थाफायो। जितु 6 to the power n 2 into 3n जायगा हिसाबै twice n into 3n बिदि होननो हायो। बेनिखायनो जों मा होननो हायो 6 to the power n नि रोदा सानजाबगिरि फोरा 2 आरो 3 Therefore 6 to the power n नि सानजिमा लाथिख' आव जोबहैया। अनजालु फरायसाफोर नायदो सोंनाया जोंना जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6 to the power n अनजिमाया लाथिख'नि सानजिमाजों जोबनाय जानो हायो ना हाया नायग्रोमनो होदों। फिननायाव जों जुदि जायखिजाया अनजिमा मिथिंगा अनजिमा n नि थाखाय अनजिमा 6 to the power n नि सानजिमाया जुदि लाथिख'आव जोबहैयो अब्ला बियो 5जों रानजागोन। बेनिखायनो 6 to the power n नि रोदा सानजाबगिरियाव 5आ थाफाया गैया। 5आ थाफाया गैया मायाव जोंनि 6 to the power n अनजिमायाव। बेनिखायनो 6 to the power n बेखौ जों 6 नि 6 नि सानजाबगिरिफ्रा 2 आरो 3 बेनिखायनो 2 सानजाब 3 to the power n 2 to the power n into 3 to the power n जेराव 5जों जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो therefore 6 to the power n नि रोदा सानजाबगिरिफोरा 2 आरो 3सो जेराव 5 गैया। बेनिखायनो 6 to the power n नि सानजिमायाव लाथिख'आ जोबहैया गैया। गतिके अनजालु फरायसाफोर जों सानखान्थिखौ बेबायदि जोंनि सानदुंनि फारिखान्थि गुदि थारबुंथि बेयाव जोङो फान्डामेन्टेल थियरेम्स बेहाय जेनानि रोदानि सानजाब थारबुंथि बेयाव जों बेबायदि सोलोंनो हायो। आं नोंसोरनो बे सोंथि 4 नाम्बारखौ न'आव हुदा खालामनो थाखाय गारबोबाय अनजालु फरायसाफोर। बेनिखायनो जोङो जोंनि सानखान्थिनि जेनाखि सोंथि 1.2 1.2 एक्सारसाइज सोंथिनि बेहाय जोङो दिनै बेखिनिखौ रायलायबाय। अनजालु फरायसाफोर आङो नोंसोरखौ गले गले बुंदों जे जोङो जेसेबां जोंनो थाखोनि खथायाव जोङो सोलोंनो मोनाखैबाबो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जे सानखान्थि फोरोंनायनि राहा लादों बे खाबुखौ नोंसोरो अननानै गोरबोजों बोजबनानै ला आरो सोलोंनो नाजा। रोंनांगौ आरो सोलोंनांगौआ जोंनि खामानि। मानोना
जिहेतु जेनाखि COVID-19 जेनाखि दा जि थासारि बे थासारिखौ जोङो दहाय होनानै जोंनि सोलायनायखौ दोनथ'नायब्ला गावखौ थगायनानै लानायनि अनगायै गुबुन मोनबो बाथ्रा जानाय नङा। बेनिखायनो आङो जोबनायाव अनजालु फरायसाफोर नोंसोरो सानखान्थिखौ गोसोजों गोरबोजों हुदा खालाम, अब्लानो सानखान्थिया नोंसोरनि थाखाय गोरलै जागोन, रोंनो हागोन। आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दिनै बेयावनो दोनथ'बाय। फैगौ समाव जों आरो बेनि फारियै सिलेबास बायदि आवगायलांगोन। गोजोन्थों।